जोंनि बे साइथुंगुरि फिल्डआव ए डिभिजननि जि गेलेनाय बेखौ बेखेवनाय जाबाय आरो बे बेखेवनायाव दिनै 56 क्लाबनिफ्राय 56 टीमा बाहागो लानाय जादों। दा सुपार डिभिजनाव जोंनाव दङमोन 8टा आरो बेखौ मैया सिलबारियाव बेखेवनाय जाबाय। बिनि खेलायाबो सोलिगासिनो दङ आरो गाबोननिफ्राय बेवहाय साइथेनगुरियाव ए डिभिजननियानो मोननै गेम गाबोननिफ्राय गेलेहोबाय थानाय जागोन आरो सिलबारियावबो मोननै गेम गेलेहोबाय थानाय जागोन। बेवहाय जोङो सानै डनार्स जोङो बासिनानै लादों, जाय बिथांमोना गोसो जानानै डनार हिसाबै गसंथादों बा सिगांबोनानै जोंजों लोगो लाफैदों बिथांमोनानो जाहैदों ए डिभिजननियानो दिनै बे माबायाव साइथेनगुरियाव गेलेनाया जोंनि लेक्सारार सासे हरखाबै थैनानै थांनाय बाबुराम बसुमतारी आरो बिथांनि मुङावनो मेम'रि हिसाबै होनाय जादों ए डिभिजनखौ। बिथांनि बिसि माइलु बसुमतारीयानो बे बान्थाखौ बाननाय जादों। बान्था हिसाबै बेसे दं सार? बान्था हिसाबै जोङो बेवहाय 10,000 आरो बिनिफ्राय 7,000 बेबायदि खालामनाय जादों, माने 10,000 आरो बिनिफ्राय रानार आप हिसाबै 7,000। जोङो बेवहाय जों बे खेलाखौ जे गामियाव लाबोदों, जों नङाब्ला बिजनि टाउनाव मोनसे जोंहा स्पर्ट्स कमप्लेक्स दंखायो, स्पर्ट्स एस'सियेसन फोथार दंखायो। बे फोथाराव जोङो इयारलि फाथियो, खिन्थु एइबार जोङो मोनसे पलिसि खालामदों बिडिएसएआ, थारमाने बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसना, जाहाथे जाखांबोनाय गेलेग्रा हिन्जावानो जा हौवासायानो जा बे गेलेनायनि दारै बे लिगनि दारै खेलाखौ नुनानै मोनसे एनकारेजमेन्ट मोनो आरो बिथांमोनखौ एवारनेस खालामनो थाखायनो जोङो क्लाबफोरखौ लानानै वार्कशप फाथिदों आरो बे वार्कशप फाथिनानैनो जोङो बे खेलाफोरखौ ए डिभिजन सुपार डिभिजनखौ जोङो सालायलांबाय थानो नागिरदों। सिगांथ' कयेक बोसोर आगोलाव अन्तत 3-4 बोसोरनि आगोलाव जेरैबायदि गेलेदोंमोन, दा बे गेलेनायनिख्रुइ जोङो बे बोसोरनै बोसोरथामाव बांसिन क्लाबफोरखौ बाहागो लानाय नुदों आरो बांसिन गेलेग्राफोरखौबो एसे गावनि जिबनखौ मोनसे प्रतिष्ठा खालामनो थाखाय मोनसे परिबेस मोननाय बायदि जों बेखौ बुंनो हायो दा।